हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुगासिनो दङ जे अनलाइन नट्स होनाय आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुदों क्लास 10 नि समाज बिगियाननि जारिमिन बाहागोनि बेयो आरो बे चैप्टार 5 नि एबा लास्ट चैप्टारनि मोस्ट इम्परटेन्ट बयनिबो थाखाय जोबोद गोनां जानानै फैनायखाय बेखौ आं सिगांग्रो होनाय जादों। बेनिफ्राय गेजेरावहाय हिस्ट्रिनि चैप्टार 4 दंबावो बेखौ मोनगोन साननैसो उनाव मोनगोन। बेनिफ्राय नैबेहाय नुनो मोननाय जागोन अब्ला चैप्टार 5 जारिमिननि जाय जोबोद गोलावथार आरो जोबोद गोबांसिनथार बयनिख्रुइबो बांसिन सोंनाय दङ। दा बेखौ नोंथांमोना मोनगोन। दा बेयाव पिडिएफ फाइल हिसाबै नोंथांमोननो पेज मोनसे हिसाबैनो होनाय जादों। एमबिआ 6 MB जादों। बेखौ डाउनलड खालामनो थाखाय मोजां नेटवर्क थानाय जायगायाव थांनानै डाउनलड खालामबानो हागोन। 6 MB मानो होनबा सा स्रा नुजोबनाय जेरैहाय टेक्सचुयेल कुइसन दङ। सिन्धु सोदोमस्रिनि सानजा सीमा गंगा हायेना बबेसिम गोसारदोंमोन बेखौ जेरैहाय होनाय दङ। बेबायदिनो मोनफा मोनफा टेक्सचुयेल कुइसन हिसाबै नोंथांमोना बेखौ मोनगोन फारि फारियै जोबजासिम। दा बेखौ फरायाव थानाय सोंनायजों लोगोसे माखासे एडिशनेल कुइसनबो होनाय जादों। अदेबानि बेवहाय मस्ट कुइसनानो गासिबो गेजेरनिफ्रायनो दंखायोखा बांसिनानो, नाथाय अब्लाबो गोबांथार माखासे फैथाव गेजेरनिफ्राय सोंलुफोर थाथावफोर दङ। बेखौबो नोंथांमोननो बाहाय सोफाना होनाय जादों आरो गोलाव कुइसननि एन्सारफोरखौबो बाहाय मोनजोबफादों। दा बेफोर एन्सारफोरखौ नोंथांमोना फारि फारि नायनानै लानो हागोन। जायफ्रा डाउनलड खालामनो हाया अपेन खालामनानैनो स्क्रिनाव नायै लिरनानैबो लानो हागोन आरो डाउनलड खालामनानै प्रिन्ट आउट खालामनानैबो लानो हानाय जागोन। दा बेखिनिमोन। बेजों लोगोसे गुबुन पार्टनि हिस्ट्रिनि अनगायै जेरैजाय जुग्राफि आरो पलिटिकेल साइन्स इक'नमिक बेखौबो मोनगोन। मोनफा अलरेडि होखाबाय। माखासे हाफ इयारलिनि उनावहाय मोननैसोखा। दा बेनिफ्राय क्लास 9 नियाबो मोनजोबगोन। क्लास 10 निजों लोगोसे आरो क्लास 9 नियाबो फारि फारि मोनलांजोबगोन। दा बेखिनिमोन। शेयार खालामनानै हो गुबुनफोरनो आरो नोंथांमोना ग्रामार नाङाखैबा ग्रामारनि थाखाय डेसक्रिपसनाव लिंक दङ। बेयाव थांनानै बर' ग्रामारनि प्लेलिस्ट जेखौ होखानाय दं बाव थांनानै नायबानो जाबाय नुजोबगोन। गासिबो एसेखौबो मोनगोन, एप्लिकेसन राइटिं मोनगोन। दा बेखिनिमोन। गुबुनफोरनोबो शेयार खालाम जाहाथे बयबो माने हेफाजाब मोननो हायो आरो आंबो हेफाजाब मोननो हायो। बेखिनिमोन। एसेनोसै, गोजोन्थों।